थैसान सान अब आया मजा आंखौसो नों बुथारनो लायदोंमोन नामा दम मारिलायदोंमोन नाथाय दालाय माथो आंजोंनो दैयाव नाख्लाय जाबायलै दै बानानि दै गोथौ गोथौ जाबावदोंसो दासान्दि नोंखि बासिबावगोन नालै माने नों जुदि सानस्रिनो रोंबाबो नोंथ' माने दुबायखागोन आरोना दैयाव एकदम गोदोखागोन गोसोखौ स्रां मोनलायथारबायलै आङो सरि ब्र थांदो दे बोरैबा एक्सिडेन्ट जाबाय नाथायो जमराजाया लांफैनायनि सम जाखाबायलै नोंखौ बेखायनोथ' बेफोरबायदि जानांबाय खोमा दिनै नोंबो जेसान बुजिखौनो मोना एसे मोजां सनाजोंनो थांफिन फिसाला दंसै दा नाथाय मानिया नोंबो आरो आंनि खोथा मानो होनना बुङोबा नों थाब्लाबो जेबो खामानि गैखायालै भाइ आरो थायाब्लाबोथ' बुंनोनो नांला फैदोंमोन आंखौ नों एकदमबारे बुथारनो मानसियाथ' बोरैबा थैबाबो हामगौ थुनथुलिया जेरैबाबो एसे एनै दुखु जागोन बिनि उनाव गासिबो थिग जागोन ना अबहायलाय अराय जिउथो नों गैयाबालाय बे माने सिंगोल थानोब्रा सानसेबाबोथ' जरा जाफिनगोन सान ब्रादार नाथाय थारैनो आं सैथोखौसो बुंमारदोंमोनलै खोनाबायना ब्र नोंना फिसालाया नेना दंमारलै नोंखौ आं एकदम सैथोसो बुंमारदों नाथाय नोंबो फोथायनो सानाखैनोबा नोंखौथ' नाख्लायबायल'सो आङो बाखिथ' आंनि खामानिखौ मोनथियोब्ला नोंथ' आसरितसो मोनगौमोन लाखिसो आं लाखि सिगांनिफ्रायनो बिनिफ्राय गिथावनासिन खामानि मावबोखानायसो आङो बेफोरलाय माब्रा मोस्रोमखौ एकदम गाथारनाय बायदि सिफ्लेनाय बायदिसो सानस्रिनो रोङोबा बासिदो आरो नङाबा थैदो दैयाबोथ' अखा हानाय बोथोर ना अके बेहाय बांद्राय गोबाव थाजानाय नंला दे जेन'बा नों बासिना फैफिनबाबो खुनु टेनसन गैया बेफोरखौ खुनु गिनायाव गैया आङो सोरबा नुफ्लांबाबो नोंखौ सानगोन आरो बोरैबा दैबाना नायनो फैनाया मानसियानो सेस गावसो गोलैनानै आरोथ' बेफोरबायदियाथ' दासान्दि जाबायानो थाखायो बबेबा जायगायाव मानोना दै देरनाय सम ना दिनै सान थांनायनि खुसियाव दाउ बेदरसो गोगोम जानोसै आं र' गोसोखौनो बिराद खुसि मोनमारबायलां दिनै लक्ष्मण सानदों मा साना नोंलाय मा साना फाग्ला गोलैगोनलै ओइ सान मा खालामदों बेफोरखौ आंल' थैया मोनथिबायना नोंखौबो बुद्रुफागोन आङो सान नोंबो थै लक्ष्मण फै सानदो थैगोन नांगौबा नोंबो थै नोंबो थारैनो माहि आइयासो नोंखौ एसेबां मानि बायदिसिना बुंबायना दाख्लै बिनि थाखाय आम रियेलि सरि आइया जेबो बुजिया मायानो जानला मोनला बुंबायना आं गोसोखौनो मोजां मोनथाराखैमोनलै अके ओमफ्राय नों हायोबा जुदि निमाहा होबानो जाबायना ओरैनो मोनसे टाइमावबो आइनि लोमजानायाव नोंसो मदद खालामखादों बिनि सायाव बेबायदि बेखायनो आं जा दुखु मोनखादोंलै बेसे बुरजा दुखु मोनखोब्रा ओमफ्रायो बिदिनो मोनबाय दुखु ओमफ्राय दिनैसो एसे मोजां मोनबाय आं नोंखौ फेस टु फेस बुंनो मोननानै बेबायदिबा नोंखौ नोंनि आइखौ आं निमाहा होनांसिगौ आरोना नाथाय आं निमाहा होआलै मानो होनो आं निमाहा एसेबां रायनायनि खोथा ना बोरैथो निमाहा होनोब्रा बिनि सायावथ' नोंथ' आंखौ साहा लोंनो फिथाइ सामथाइ जानोबो दासिमबो लेंनो हायासै माथो आंथ' नोंसिनाव हाबलांगोन बुंदोंमोन ना थुदो ना नों फैदो जेबो नङा दे आं आइखौ बुजायगोन नंगौ फैदो जोंहानाव हाबफैनोसै दसे नोंल' आंखौ माने बिदि गाज्रि मोनबाय थानांला ना नङाबाथ' आंना गोसोआनो मोजां मोननायसो नंला माथो दाबो जुदि आं नोंखौ निमाहा होआमोनबा आं बेहाय फैगौमोन नामाब्रा जाम्बि नों आंखौ जेबो गाज्रि मोनासै मानो मोननोब्रा मोनाखै मोनबाथ' आं फैनायानो नङा नोंनि फनबो हमनाय नंलामोन दाख्लैफोर एसे जोंदोंमोन आरोना थिखिनियाव दाव होखादोंमोन दे होमबा माहि आं जोबोद गोजोननाय मोनबाय दा बांसिन बेबायदि गोजोननायजोंल' जानाय नङाना आंखौ साहा लोंनो लांदोब्रा नोंसिनाव दसे गाइखेर साहाबो लोंलांजागोन ना थुदो ओमफ्राय थाइजौखौ हाननानै होनोसै आङो बुंमारगौना होद जानाय नङागोनलै नोंनि आइया होसो हरबालाय आंखौ जेबो नंला दे आं दङ ना आं बुजायसिगोन आइखौ आरो बिदि बुंबावबा जेबो बुंहोला आं दिनै
दे अब्लालाय ओमफ्राय बेथ' बे जाबायना बेलेग खोथायाव रायलायनोसैलाय दासान्दि बोरै खबरा बिदिनो मोजां दंसाबो माने मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा आरो सेम टु सेमलै आंनाबो बिदिनोसै ओमफ्राय नों बेहायनो फैखादोंमोन ना अबावबा थांबावगोन औ थांनाया थांनो ओंखारबोखादों आङो बाजै थुनथुलि मोनाव थांनांगौ दा एसे प्रब्लेम जादों नालाय बेहाय थांनानै फैनोसै दे बिदिबालाय दे होमबाना लामायावलाय बोरै रायलायबाय थानो जिरायफैदो न'आव आइयाबो दंखायो न'आवनो न' आं माने थांथ'ला खोमालै दिनै मेबि नेक्स्ट टाइम आरो मालाबा नै मानो ना नों आइखौनो गिमारबाय ओइ मेहेरा सोरखौबा गियो जानोनो हाया आं गियालै ओमफ्राय दिनै थांथ'लासो दा आं ओरैनोसो बुंदोंमोन नोंखौ मा होनो होननानै मिथिबाय मालाबा हाबनोसै आं दिनै हाबथ'ला नाथाय एबार खनसे फैगासेयावथ' ओंखामसो जालांसै आङो दे सबाय दाउ अमा बेदर गासिबो रेडि दोनखाजोबदो आं फैबा खिन्थाहरगोन ना बिदिबा नों दिनै हाबमारला आरो जागोन दे माब्लाबा नोङो फैबानो जाबाय ओमफ्राय खिन्थाहरदो आं गासैबो जगार खालामना दोनजोबगोन इस हाय दे आरो दसे सम नोंजों रायलायनानै एसे गोसोखौ मोजां मोनबाय आंबो ना आंबो मोजां मोनबाय माहि नोंजों सम बहननाबाबो बेयाव दसे सम नुजाफैबाय बोरैथो नुजाफैया जानोब्रा आंबो मोनथिखादों नोंबो एसे गाज्रि मोनदों होननानै बेखायनोथ' फैबाय दसे माथो जानो अके अब्ला माब्लाबा सम मिलायबा लोगो मोनफिनसिगोनलाय मानसिखौनो आंनि हाथरखि मोनबा न'आव लांफानो गोसो जालायोलै नाथाय महरानो एखेथारब्रा कनफिउस जालायलाङो एखनबा आदा अलंबार औ आयै नोंनि थाखाय आङो एकदम चिकेन पक'रा जि मोजां बानायदों नों बेखौ जादो नों ओंखामबो जानो सुखुवाखै बुंनायलाय आं बानायबाय बेखौनो आबा जादो सना आं जेबो जानो बाथ'दोंलै आयै नोंनो जादो मानो बिदि दे आबा आं मिथिगौ नों जोबोद दुखु मोनदों नाथाय बेफोरबायदि थाबाय थाब्ला बोरै जानो आरो नोंनि बार्थडेनि गाबोनथ' नोंनि बार्थडे दङ बिनि डेक'रेसनखौबो आं खालामहोजोबखाबाय आंनि बार्थडे थामालाय मा स्पेशल जानो आयै जायखौ आं हास्थायो बेथ' आंनि सेराव गैलाना अलंबार नोंनि थाखाय आंनो दंखायो अब्ला सोरखौथ' सेराव नागिरबावनो नाङा दे काशखि आंनि आफाया आंखौ लोगो हमनो फैनायमोनबा आंनि बार्थडेआव बेबायदि जानायमोनबा काशखि आं आंनि आफाजों लोगो मोनो अलंबार नोंनि थाखाय जि मोजां मोजां ड्रेसबो बिहरदों आङो नों दायो सेलेक्ट खालामदो दे माखौ नांगौ न' थेंक इउ आयै गोसो जाथ'वाखै आंना अलंबार आबा खोनासंनाय अलंबार मा जाबावगोन आबाया एसेबो बुजिनोनो नागिरथारा माथो अब्लाबो जेबो नङा दे आबा साना जुदि जोंनि लाइफआव फैयो अब्लाना बिराद प्रब्लेम जागोन आं नोंनो माबोरै फोरमायनो देनाय थुनथुलियाबो गोगोम दावराव खालामबावगोन नङासै बेखायनो बे खोथाखौ बाहेरायाव फैजानो बाखाथारदोंमोन आं दादि मा जायो जेबो बुजिखौनो मोनला गड बेफोरबायदि जेबो प्रब्लेम दाजाथों जोंनि लाइफआव आंथ' साननि गाज्रि लुबैलाथ' बेखायनोथ' आंबो सिरियैनो दङ आं बिसिनि थुनथुलि आरो साननि गेजेरावबो फैनो सानखायाखै बेखायनो आइखौबो लाखिनानै दङ आङो माब्लाबा समाव सानाबो मिथिब्ला जोबोद दुखु मोनगोन आरो आंबो मिथिगौ दायाथ' आंनिखामोन थेवबो मा होनबावनो आरो दे हे गसाइ मा सानदोंमोन मा जाखो होमबा जावैसोआ आंथ' खाफालसो हमनो गोनां बायदि जाबाय माथो एसेबांथ' बिब्दि सानथाराखैमोन आंबो मिथिगौ जे नोंहा सनाजों सोमोन्दोआ दङमोन होननानै सिगाङाव नाथाय बिदिद्रायथ' सानाखैमोनहाय आङो जानो हागौ नों जेरैबो मोजां नाथाय बे नोंनि मोनसे गोरोन्थिया बेजोंथ' नोंनि जिउआ बोरै जागोन जावैसो हा माथो आंनि फिसाजोनि जिउआ सुख सान्थियानो थानाय नङा नोंजों बिदि थायोब्ला नंमारगौ आरोथ' माब्लाबा समाव जुदि बे नोंनि नोंसालिया दाथ' एसे देरबायानो गथ'आ आरो देनां सेंग्रा देरबावबालाय मा हा नोंथ' बिफा जाना एसेबाबो अननायथ' होखागोन उनहालागै जुदि बे गथ'आनो आंनि फिसाजोनि जिउखौ बायदिसिना असान्थि खालामोब्ला आयौ नाङा आंनि फिसानि जिउखौ आं एसेबां बिदि गोथौ हाखराव नाख्लायहरनो हायाहाय बेबो मिथिखा हुसिखानो सानजावैसो आं नोंखौ जोबोद बाख्नायोसोमोन जोबोद मोजांबो मोनोमोन आङो आरो बयनिबो सिगाङाव बुङोमोन जे आंनि जावैसो बायदि जेरावबो गैया होननानै
नाथाय मा बुंबावनो आं दायो नोंनि बे मोनसे गोरोन्थिया आंखौ ओरैबायदि माने गोसोखौनो बायग्लि होनाय बायदि खालामबायहाय खामग्लिनाय बायदि मोनबाय आं गोसोखौनो बेनिफ्रायथ' जानला मानला मानसिया नंबावाहाय बे सनाजोंसो आयु बिस्रानि न'खरखौथ' मोनथिखायाखै होनबा ओमफ्रायो आंबो मालाय आंनि फिसानि खुसिखौ मानो बिदि सेनो गोसोमोन आंथ' बिदि सेनो सानाखैमोन नाथाय आं गिनाय मोनदों बोरैबा मोनदों आं गोसोआ एकदम गिखांहरदों बिसोरखौ होनना मोनथिबावनानैथ' रासिन गिबावबाय आं मा जागोन ओरैनो आंनि आइथुनथुलियाथ' जानला मानलाथ' जेनलाबायखि आंबो मोनथिगौ थेवबोथ'ना आंथ' सानोना माब्लाबा समाव आरो दा बे सानजों आइथुनथुलिजों नांलायनांसि माबा माबि जाबावबालाय बेफोरखौ आं आंनि आइ फिसा हिनजावनि संसाराव लुबैयाहाय जावैसो बिनिफ्राय साबसिन गोजान जानायानो जागोनदां बिनिफ्राय सनाजों आइथुनथुलिजों दाथ' नोंहाबो फिसालाया बिदि देरगुलायबाय गथ'आ जियानो जाया मानो गोरोन्थियाथ' दे आं बुंनो थांला अब्लाबो आं मोनथिखानानै माबोरै आइथुनथुलिखौ बेबायदि हगार हरनो दे हा जावैसो आं बोरैबा मोनलायलांबायहाय गोसोखौनो खोमसि दरसिनो मा खालामबा मोजां जागोन जेबोखौनो बुजि मोनला दाथ' आइथुनथुलिजों सानजावैसोनाबो जुलि जाबायहाय कर्ट मेरेज जाबाय ओरैनोथ' बिदि आं मा खालामबावनोसो मोनबायहाय मा जादों आयै नों आंखौ जेबो बुङालासे जेबो खिन्थायालासे बेहाय न'आव डाइरेक्ट लाबोबाय दा साना मा साननांगौ जाखो आंखौलाय आरो नोंखौ बिनि सायाव बिसिनि फेमिलिया मा साननांगौ आयै नोंथ' बेबायदि आखु दिन्थिफेरामोन माब्लाबाबो आइथुनथुलियाय आं जि खालामदों नोमाया नोंनि मोजांनि थाखायसो जुदि आं दानो बेफोरबायदि खालामाबा देनांहाय नोंनि जिउआव खैफोदसो मा आंनि जिउआवलाय मा खैफोद दङ खैफोदा आरो रावबो नङा बे सानसोराङासो आयै आरे बा आयै अचानक मादे हरखाबैनो नों बेफोरबायदि राव बुंदों माथोलायो जावैसो जेब्लायबो जावैसो सना जावैसो आंनि फिसालासो दिनैलाय मानो मुं खारिदों नोंलाय हो बिनि सायाव एसेबो मोजांबो रायलायबोआसै नों बिजों दाबा मा सानगोन बियो हो दुखु मोनसिगोन ना आयै दिनैबा मा जादों नोंलाय जा नोंनि थाखाय मोजां बेसो आं नोंनि मोजांसो साननानै दिनै बेफोरबायदि खालामनांगौ जादों सानालाय माथो गोरोन्थि मावदों नोंनि आरोथ' बुंनो थाङोब्ला आंनिबोथ' जेबो गोरोन्थि मावाखै बियो नों मोनथिब्लासो बुंगोन दा आइ नोंबो मा बुंनो सानदों नोंलाय डाइरेक्ट बुङा मानो आयै आं बिदि गिदिं गिदा खोथाफोरखौ जेबो बुजियालै थुनथुलिया माथायावनो हाबा आंनि बिदि आच्छा दे नों माखौबा गाज्रि मोनबायानो अब्लाबोथ' नों मोजां रायलायनांगौमोन ना दा जेरै आइमोना मोनथिबा मा सानगोन आयै मा सानो सानबाय दे बिसोरनि खोथासै आरो बे सानालाय मा हा जि सानो सानबाय थाथों जायखि आंखौ गाज्रियानो मोनथों हा गावलाय मा खालामदोंहाय आंनि साना रावनिबो गोरोन्थि मावाखै आयै आंनिबो जेबो गोरोन्थि मावाखै बियो आरो एथ' मोजां मानसिखौ नों मानो बेफोरबायदि बुंदों दाय गैया मायानो मा एसेबां गिदिर दाय मावखो बेलाय दिनैसिम आंजोंनो जेबो गोरा बाथ्रा जेबो गाज्रि राव बुंफेराखै बियो आरो नोंसोरजोंबोथ' जेबो बिदि गाज्रि राव रायलायफेरा बियो माथो माखौथ' एसेबां गाज्रि मोनखो आयै हो मानो मोना बेफोरबायदि मानसिखौथ' मा आंथ' गाज्रि मोनबायानो थागोन अराय जिउबाबो नायनायावथ' नुयो सिदा सादा नाथाय गोसो सिङाव बिदिसो बियो हा आयै मा खालामनो सानालाय मोजां बुङा मानो नोङो दे आइ गोसोखौल' हमथादो बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजान जानायानो साबसिनसै मा बुंलाबायदों नोंलाय आयै हो थेवबो बै खोथायालाय बहाब्रा गोसोनि फिलिंसानो जाखाङा ना दे होमबा ना नों थाङोबालाय माब्लाबा जोंनावबो आलासि जानो थौ जोंहाबो बिराद बुरजा फेमिलि दंलै आयौ नंगौ नामा नाथाय आं मा होननानै थांनांगौ दे ओमफ्रायथ' नोंनो जोंनाव थाङाखै आंलाय नोंसिनाव मानो थांग्रोनो इस बेबायदिबो बाहाना नांलायगौ आरो थांबानो जानायानो नङाबा थुदो आंजों थांबानोबा दानो जोंना ओजों आलासि थांबाबो ना बिराद केयार खालामोलै जोंनि मानसिया जोंनासो बिब्दि मेहे नों गाज्रि मोनथारनांला दे मालाबाबो दे अके गाज्रि मोनला दे आङो थाथ'दो दे होमबा बाय बेथ' माथो मेहेरसो ओमफ्राय बेयाव आंनि बिनानावजों अखाफोर नों बेयाव मा खालामदों नानि आदा बे हिन्जाव स्टाइला बेहायसो दंफैबावो आरो लोगो मोनबावबाय बेखौ ओइ साला दिनैथ' नोङो अखाफोर नानि मा खालामदों नों बेयाव मा खालामदों आदा ओमफ्रायथ' मेहेर नोङो नों बेहाय आंनि बिनानावजोंसो रायलायनो मोनफैबाय हो बे नोंनि बिनानाव
सिनायो आदाखौ? बे जायलाया नोंनि बिदा? आदा नोंबो सिनायो बे मेहेरखौ? ओरै फै गथ'आ। नङा नों बेयाव मा खालामदों आंनि बिनानावजों? आंखौथ' गलि मारो, नाथाय नों बे अखाफोरनि बिदा? ओइ मेहेर, जानला मोनला नङा दे। नोंनि नोम्ब'आ आंजों दंमालाय बे नङादि नों आंनि बिनानावजों लाइन मारिनो बेबायदि। दे होमब्ला सनामोन, दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसैलाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों। भिडिअआथ' बोरै जादों आं बुंनो थांला, मानोना मोजांद्रायबो जायाखै जानो हागौ। थेवबो नायसाबनायनि थाखाय लोगोफोर थेंक इउ स' माच। जायफोर मोजां मोननानै नायबाय, मेहेरनिफ्राय लाभ इउ बयनिसिमबो। बेनिफ्राय दिनै एसे गुसुं जाबाय भिडिअआ, थेवबो नायनायनि थाखाय थेंक इउ दै सनामोन। जोंनि बावगार हायिखौबो जों होबाय, लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन। बेखौबो गोदान एपिसड लाबोबाय आरोना। नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नुवाखैब्ला लिंकआव थांनानै नायनो हागोन सनामोन बावगार हायि गोसोखौ। दे अब्लाना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय बयनिसिमबो। जायफोर फुङाव मोनायाव नायबाय लोगोफोर गुड नाइट, आरो जायफोर फुङाव नायबाय गुड मर्निं।